जोंखौ मानो नायफैयाखै जोंहा फिसा फिसौ दङ संसार जानांगौ जोंहा सिमां दङ उन्दै फिसा फिसौखौ लानानै बेसेबां बुरजा जोंहा फिसा फिसौ लानानै स्कुलाव थांनांगौनि जोंहा सिमां दङ जोंखौ मानो नायफैयाखै रावबो एमपि एमएलएबो जोंखौ नायफैयाखै जेबो जानाय लोंनायनि बेबस्था होफैयाखै त्रिपाल गांसेनिबो बेबस्था होफैयाखै थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेतु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारना थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारना थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखिजाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबोथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा पुलिसफोरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन बिसोरखौ जानदाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांना थाहैनो हायो दे माखौ जागोन थोरसि लथाया बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' जाजाय जों मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय हथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा आं बुंदों लेट खालामनो नाङा थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाया थागोन नालाय गोबां पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय